जायगा सानै मानसि दंखाबावो बेखौ लांफादेरनांगौबा जायगा थोआ गभर्नमेन्टआ थांग्रोदो होनबाय बिदि होननानै जों बुंजाबाय नालाय दे होननानै जों फैग्रोबाय जोंनि सिगाङावथ' बेनोसै खोथाया बुंनांगौआ नैबे जिनिसखौ नोंजे दा होनदों जे हगारनो नागिरखाबायमोन खिन्थु हजोंनिफ्राय एसपिआ माबा बिसोरजों रायलायनो लुबैदों रायलायनो गोसो जादों होननानै माने थानानिफ्राय बुंदों बे हिसाबै थानानिफ्राय हगारनो नागिरदोंबाबो नैबे जिनिसखौ नांगौ थानानिफ्राय हगारखानो नागिरनायखौनो उनाव एसपिनिफ्राय फैनानै रायलायनो नागिरनायखाय जोङो नेबाबो मोनाखिसै नोंसोर फैदोंना साराय थिनथायाव जों फैनाय जादों नैबे जिनिसखौ खुब दरखार दं दसेनो हगारनो खोथा होननानैसो सोंनो होननानैल' लांनायमोन बे खोथाया बिराद इम्परटेन्ट बेखौ बुंबाय था आरोखि जोंनाथ' खोथाया बेल'खा आरो सेकेन्ड हाउसआ बिदि होनखाबाय नालाय जोंनि सिगाङाव आरो माथोखौ जोंना बेनोसै आं नैबे जिनिसा इम्परटेन्टआ बेखौ बुंबाय थानांगौ बुंबाय था आरो आइजो आफादनिफ्रायबो दाख्लै फैबाय आं खुलुमबाय आरो आं सफैनो हायाखै जोंनि खयजना आब'आथ' बिपिएफनि आगोलनि जोंनि बिटिसिनि एमसिएलएमोन आब' जमुना रानि ब्रह्म ओमफ्राय जों सेन्ट्रेल आब'नि भाइस प्रेसिडेन्ट बे दाख्लै बिथांमोना फैबाय भाइस प्रेसिडेन्ट सानै सेक्रेटारि गासिबो फैबाय आं एडभाइजार प्रेसिडेन्ट आब'नि मिथिंगा बसुमतारी दाख्लैथ' फैनो हायाखिसै बिसोरखौ थिनहरग्रोनाय जाबाय आंबो फैनो ओंखारदोंमोन खिन्थु मोनाद्रायबाय आंहाबो मेंनाय फैबाय स्कुल गनानै लोमजाज्रो मोननाय बादिखाय नोंसोर थांदो आं थांनो हाबाय थाबाय आरो जायखिजाया मोजां गाज्रि दुखुनि समाव नोंसोर नुजाहैनो मोनोब्ला मोजां मोनो होननानै फैनाय जाबाय आब'मोनजों जयैनो क'क्राझार आनसलिकनि आरो नैबे आब' निलिमा साहित्य सभानिबो वान अफ दा सेक्रेटारि निलिमा बसुमतारी आनसलिक आबदनि दङ सेक्रेटारि ओमफ्राय गसाइगावनिफ्राय एनजिअनिबो दङ जयैनो फैबाय आरोखि जोङो आब'जोंहाय लोगो लानानै नुजाहैनोसै होननानै जायखिजाया माथो खालामबावनो जों मा होननो रोंबाय सान्त्वना होनायनि अनगायै जेबो गैया जाहैबाय घटनाथ' जानानै थांबाय जानाङामोन जेन'बा फेक एनकाउन्टार होननानै जों मोनथिबाय दाय गैयैनि सुबुंफोरखौ माने पुलिसा गाबसिननानै गावलाबायनाय बुथारनाय जाबाय अबथिरा फैनाङै समावनो जेखियानो जाया मानो दा जोंनि गेजेरावहाय आरो बेल' नङा मबाइलफोरजों दा हमलागासिनो दङ दिनै हरावबो हमदों मा कानेक्सन दं मा मोन्दों सुबुद मोन्दों बे सुरजितआनो माबायाव बुंदों निउसाव इउटुबनि निउसाव बुंबावदों साबानो हमबा जाबाय बेयो गसाइगावनिफ्रायबो हमना लाबोदों हमबावगोन ओंखायनो बे मबाइलफोरखौ जानला मोनला फन हरनाया मोजां नङा आरो लकेसनखौ बन्द' खालामनानै दोन जानला मोनला रावबो भाषा आपल'ड दाखालाम आरो नैबे जाथायनि सायाव रिएक्सन खालामनानै जानला मोनला आवाजजों रावनोबो फन दाहर आरो दाय गैयै मानसिफ्राबो आरो बे जाय सापर्ट खालामदों दाख्लै इउएलबि ना मा पार्ट जाय एक्सप'ज खालामदों एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसन गोदानै दाबाय होननानै सेपारेट स्टेटनि डिमान्ड खालामनानै आरो रन्जन दैमारि गनायनि नामाव बिथांमोनहा भइस होदों बम बेरफ्रु होगोन मागोन होनदों दा नागिरगासिनो दङ बिसोरखौ लानानै ओमफ्राय कुमारि खादाना बबेबा साइडनिफ्रायबो मोनबोदों सानै बर' मानसि बर' गोजाजों हमजानायफ्रा बेथ' फरबो जराखा दिनैनि हराव हमजाबावनायखौ होनदों आं दिनैनि हराव हमजाबावदों दा बेखौ सुरजितआ दहाय बुंदों बे एडिसनेल एसपिआ साबाना सयजन जाबाय आरोखि दा सुबुदखौनो मोनबाय होननानै बुंदों बिसोर फरमान मोनबाय होनदों आरो बिसोरनि लोगो लिंक थानाय होननानै बुंबाय थादों दा नंगौबाबो नङाबाबो मबाइलनि दारैहाय दस्राजों रायलायहरनायखौनो बा खुरमा गियाथिबो जानो हागौ सोरजोंबा माबा मोनसे सोदोब बाहायफ्लांबाय दा बेखौनो रिलेटेड बिसोरजों जरित होननानै हमलाबायनो हागौ दा जोंनि इन'सेन्ट फंबाय बिनानाव जोंनि फिसाफ्रा जुदि आरो बेबायदि दाय खालामनानै बुथारजायोब्ला खोब दुखुनांथाव जागोन जों साबधान जानांगोन गार्जेनफ्राबो गथ'फ्राबो मबाइल मोन्दों होननानै जानला मोनला जगाजग खालामलाबायनाय रायलायलाबाय थानाया कमेन्ट पास खालामनाया थिग नङा आरोखि
दा गभर्नमेन्टनि पलिसिफ्रा मा नैबे एक्सप'ज जानाय लोगो लोगो बिसोर चान्स लागोन दा ओंखारनो जोंनि बर' गथ'फोरखौ दानि आननेसेसारि थैलाबायनो गोनां जायोसै दुखुनांथाव बेखायनो दा जोङो जयैसो सावरायलायनांगौ जायफोर खाथियाव मोनो बिथांमोनखौबो एसे आबानसो खालायथ'नांगौ दा आंनिब्ला आरो आइजो आफादनिब्ला जोङो सानदों सरकारजों जा हागौ मा मोननांगौ दङ बेखौ रायलायलायनानैनो सलुसन खालामनांगौ जिहेतु सान्थि पिस एकर्ड खालामनानै फैबाय पिस एकर्डनि दफानि गेजेरजोंहाय मा सलुसन जानांगौ बेखौ खालामनानैसो लाग्रोनांगौ दा हाखु दाखु माखासे एक्सप'ज खालामलाबायनायाबो बिस्रा गोसोआव दुखु मोनदों हयथ' माबा मोनसे आघात जादों मोननांगौखौ मोनैनि थाखाय सरकारा बिसोरनि सायावहाय हयथ' मावफुङाखै बिनि थाखाय खुद्रिनायजों हयथ' बिथांमोनहा बे जिनिसखौ मावदों दा बेखौ मावनो थांनायाव जों आह्वान खालायो आइजो आफादनिफ्राय जों गासिबो पाब्लिकनिफ्राय जानानै आह्वान खालायनाया मोजां नोंथांमोनहाबो खावलायनाया मोजां जाहाथे बेबायदि माबाया दाजाथ'थों आरोखि खाथियाव मोनोब्ला खुगाजों खुगा फनजों नङा आरो दंमारोब्ला नंमारगौब्ला बेखौ जाहाथे बुजायनानै दोनथ'नाया मोजां आरो दा जेरावहाय गाव गावनि एकर्ड सिगनेटरिफ्रानो पावाराव फैबाय राजनितिक पलिटिकेल पावाराव थाहैबाय बिबान थाहैबाय फरायसा आफादनिफ्रायनो होन एनडिबि मोनब्रै फेक्सननिफ्रायनो होन सोरबा डिपुटि चिफ जाहैबाय सोरबा एमएलए जाहैबाय दा बेफोरखौ गासै समस्याफोरखौ एनडिबिनि जत' समस्याफोर दङ बिथांमोनहा ज' जानानै सरकारनि खाथियाव मावफुंनायनि थाखायसो खौसे खामानि मावनांगौ जोंनि साननाया बे आरोखि ओंखायनो आं खावलायनो सानो आबबनि सासे वार्कार सामान्य वार्कार जानानै जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि जों खहा जानांबावा जे जिनिसखौ जोङो एथ' गोलाव हाग्रायाव थानानै आन्दलन खालामबोबाय जाथिनि समस्या इस्युखौ लानानै आन्दलन खालामनानै बिथांमोनहा सान्थि नांसिगौ होननानै गासैखौबो सरकारनो गथायजोबनानै दिनै एकर्ड खालामबाय आरो बे खेथ्रआवबो दिनै मानो गावथारजानो थांबावखो दिनै सरकारा बोरै बे षड्यन्त्रखौ खालामनो मोनबावखो बेखौसो साननो गोनां बेखायनो आङो बेखिनिखौ खावलायबाय जोंहाथ' जेबो गैया होलांनो दुखु प्रकाश खालामनायनि अनगायै जोङो मिडियायाव हरबाय दाख्लै आबोबा जायखिजाया मा मावनो हाबावो जों सानलायगोन बिनि सायावहाय आरो दा जाय कालप्रिट बेखौथ' साजा होनांगोन जाय अफिसार दायनिगिरि बेखौथ' साजा होनो बिबाय बयबो आफादफ्रा दा इनकुइरि फज'बाय बेयो जाफुंथारनांगौ होननानै प्रेसार खालामनांगोन आरो बयबो दा बेखिनिखौनो आं बुंबाय माबाफोर जुदि बारा थांबायबा आंनि बुंनाया निमाहा होदो थेंक इउ आंनि नङा दे फैसा जों ज'सो दे आइजो आफाद जायखिजाया अननानै आब'नि दारै हेफाजाबा जाबाय आब'नि अननायजों जाबाय आरो ओमफ्राय नै बेखौ बे मानसिफ्रा बामनो नागिरो आखाइखौ सुहो बेजों ओरैनो नांगौ ओरै माबानानै आरो नै बिमाखौनो बुंसै सोरबा बाम नागिरबा बाम होनो नांला दे बैयावसो लिरनानै दोनदो सेंग्राफ्रा गथ' गोरलैखौ बामनो नाङा होननानै दे लिरनानै दोन बाहेरानिफ्राय फैनाय माना बे भाइरास थायोना आखाइयाव मा दाङोमोन दा कर'नानि माबा माबि दावराव जागासिनो दं उन्दै गथ'फ्रा लोमजागासिनो दं ओरैनोबाबो गथ' गोरलैखौ बाहेरनिफ्राय फैनानै दामखाया आथिं आखाइ सुनानै जि दामखायनानैसो बामखायो 6 मासआ बे नियमखौ खालायथारनांगोन आथिं मोजाङैनो नायनानै थाङाखै एसे माबा उन्दैफोर फासनिफोर एसे दिरुं माबा खानानै दोन गानहोनानै नियम माखासे थायोना माखासे गाबोनहा खाजलफ्रा होनबा फरजेसनारि बानानै गानहोबाय रिजाल्टफ्रा गासैबो आइजो आफादसो आंबो आइजो आफादनिफ्रायसो लिडार जाहैदोंना बेखायनो ज' फैबाय दिनै ओमफ्राय आङो दहाय एमएलएफोरखौ बुंहरबाय नोंसोरो चिफ मिनिस्टारनि एपइन्टमेन्टखौ खालामनानै दोन जों लोगो हमहैगोन जे जाय गावथारग्रा बेखौ साजा होनांगौ बेखौ जोंबो बुंहैगोन होननानै दहाय बुंहरबाय गाबोन समफोर थांनो हागौ जों आंथ' सानदौ फैला फैयैखौ गाज्रि मोननो नाङा आंना बे थिग नङा दाबो जोंबो सफैनाय जानाय नंखाला गोजान गोजान आं बावसो ओंखारखादों बेसो आंखौ दिहुनदों आं ओंखारामोन आरो देहायानो दे ओंखारथ'नो हायो बे माइरंखौ आं दाखालि 1 कुइन्टेल होफैनो होन्दोंमोन ना 1 कुइन्टेल होफैयाखै आं 50 केजि होफैबाय ओमफ्राय एसे उनावहाय आरो होफैगोन दाथ' सोरबा सोरबा होफैगासिनो दं नालाय मेरला जागोन उनावहाय
गोबावजों होफैगोन आं जानो थाखाय नांगौ उनावबो नांगोन ना